जों खुब बुजिनाय मोनदों दिनै जिहेतु बे इउबिपिएफ नि जि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया जों साननाय बायदि दिनै बिथांमोना बेहाय खुब गाजा गोमजायै खुंनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव जि गांनाय उखैनाय जि मावनांगौ गोनां खामानि बिथांमोना मावनानै जोंनि गेजेराव मोनसे उदाहरन हिसाबै लाखिदों। जों बाख्नायनांगोन जे बिथांमोननि जि नाजानाय जि काउन्सिलनि जि डेभेलपमेन्टनि साइड फारसे बिथांमोना खुब नोजोर होनानै बिथांमोना खामानि मावदों जे जोंनि आसामाव मोननै काउन्सिल मोननाय जि बिटिआर आरो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बे वेलफेयार काउन्सिलनि जिखिनि खामानि जानांगौमोन बे दासिमबो जायाखै बिसायख'थियाबो जायाखै आरो बे जि जायैनि कारना बिथांमोना नारा नांदों जे जाथारनांगौ बे धरनि बिथांमोना खामानि मावदों आरो जों दिनै बाबु बर'नि बानजायनायाव जि इउपिएफ आफाद दङ बिथांमोना हारिनि थाखाय जि मावदों जों बेखौ बाख्नायनांगोन आरो जों सानो दिनै गलाघाट बाक्सिया खुब बुजिनाय मोनदों गलाघाट हिसाबै दिनै बिथांमोना बेवहाय जि बोसोरारि जथुम्माखौ लादों बेवहाय जों बुजिनाय मोनदों बरायदों गतिके जों सानो जे जों बर' हिसाबै जिहेतु गलाघाटआव दङ आरो बेवहाय जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गोबां बिबानगिरि दङ बिथांमोना खुब सम्भब जों सानो जे बर' हारिनि थाखाय बिथांमोना इयुन जोलैनि थाखाय मोनसे उदाहरन जाना थागोन आरो जों सानो नैबे समाव गाननाय जोमनायनिफ्राय आदि करि जि हारिमु कालचार बिथांमोना गासैखौ बिथांमोना मान होदों बरायदों बेखौ मोनसे मोजां नेरसोन गतिके सानो जे जोंनि जि खौसेथि बर' सुबुं गौथुम बिथांमोना खुब जौगालांथों आरो खुब खामानि मावनायाव बिथांमोना निस्सय सुबिदा मोनगोन। थेंक इउ।